Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बाक्सा जिल्लानि पाखामारायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया जालाङो बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि बेन्दोंनि पाखामारायाव सासे दुथाङा फोथैनो नागिरनानै सानै गथ'नि बिमाखौ जिनाहारि खालामदों न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै अखिम बर्मन मुंनि जेसिपि ड्राइभारा सानै गथ'नि बिमाखौ जिनाहारि खालामो बे जाथाया थांनाय 10 सेप्तेम्बर खालि जादोंमोन बिजिरनाय नागिरनानै पुलिसनि सेराव थाङो आइजोआ बाक्सा जिल्लानि बरबरी पुलिस थानानि सिङाव थानाय पाखामारायाव गावनि न'आवनो रावबो गैयैनि खाबु लानानै गाज्रि आखुनि अखिम बर्मन मुंनि दुथाङा आइजोखौ गुबुन आइजें लानानै जिनाहारि खालामो पाखामारायाव सा ओंखामनि गला होनानै जिउ खुंनाय आइजोआ फोरमायनाय बादिब्ला दुथां अखिमा सिगांनिफ्रायनो गाज्रि रोखोमनि इसारा होबोगासिनो दंमोन नाथाय 10 सेप्तेम्बर खालि गावनि फिसाय गैयैनि खाबु लानानै बुथारनायनि हुमखि होनानै आइजोखौ जिनाहारि खालामो जिनाहारि खालामजानाय आइजोआ लाजिनाय गिनायजों बै सानखालिनो बिस लोंनानै गावखौनो फोथैनो नागिरनानै देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादोंमोन आइजोआ मोजां थासारियाव फैनायनि उनाव बरबरी पुलिस थानायाव अखिम बर्मननि हेंथायै एजाहार होयो नैथियाव दङ मैया बेलासि समाव चिरां जिल्लानि बेंटलनि अन्थाइबारियाव मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय समाव सारन्थाइ गावनायजों 3 सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे 15 सुबुङा जोखोम जादोंमोन जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनाय फाहामसालियाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा थांनानै खौरां लाहैदों मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय अन्थाइबारि माया क्लाबनि दि जाब्रांनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ दोनथ'नाय जाबाय थामथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि गोख्रों हाबा मावनाय दिनै चिरां जिल्लानि जिल्ला मिरुनि नब्लाङाव जल जीवन मिशन सुंद'यै जेजेएमनि सोमोन्दै सावरायनाय मेलावनो बाहागो लाना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ जेजेएमनि ठिकादार राजिब मैत्रीखौ चिरांनि एडिशनेल एसपिनो गथायना हरबाय होनना खौरां मोननाय जादों ब्रैथियाव दङ चिरां जिल्ला बारग' एनडिएफपि इउनाइटेड फरामनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' एनडिएफपि इउनाइटेड फरामा फोरमायो दि एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा सासे बिटिआर गोरोबथानि सागानगिरि जानायनि उनावबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ जोबथेसालियाव जोबनायनि अनगायै बिथांखौ ओरै लांलाय ओरै लाबोलाय खालामबाय थादों बेखौ नुनानै जों सहायनो हायाखै होनना बेजों लोगोसे फैगौ 25 सेप्तेम्बर खालारखालि रन्जन दैमारी आरो बारग' एनडिएफपि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजआव लानाय सुबुं गमा हुस्रिखावनाय हाबाफारियाव चिरां जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गामिनिफ्राय सफैनाय मानसिफोरनो थांनाय फैनायनि थाइसेबो बेबस्था खालामनानै होनो हानाय नङा होनना दुखु फोरमायो गामिनि मानसिफोरानो खांलायनानै फैगोन आरो थांनाय फैनायनि बेबस्था खालामगोन होनना आसा खालामो चिरां जिल्ला बारग' एनडिएफपि इउनाइटेड फरामा लोगोसे बर'नि गासैबो आफादफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायो रन्जन दैमारी बिथांखौ चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय आलासि न'आव दोनफैनो नागिरनायखौ मानि थाखाय दोनफैनो नागिरदों जों बुजिना मोनाखै होनना फोरमायो एमएलए लरेन्स इस्लारिया बिथांमोननो फोरमायनाय बादिब्ला रन्जन दैमारी बिथांजों लोगोआव सानै मानसि थाफानो हागोन होनना सासे जेलाव दोनजानाय मानसिजों बिब्दि दोनफानो मोनगोन एबा थाफानो मोनगोनखौ जों फोथायनो हायाखै उनाव समासो मिथिसिगोन होनना फोरमायो चिरां जिल्ला बारग' एनडिएफपि इउनाइटेड फरामा दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।